खुलुमबाय आं खिलिखां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 29 नभेम्बर 2023 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ हायुङारि स्कुवेर मोसानाय सान एबा नेशनेल स्कुवेर डान्स डे महरै फालिनाय जायो बे सानखौ बोसोरफ्रोमबो 29 नभेम्बराव फालिनाय जायो आरो सेप्तेम्बर दानाव इउएसआव हायुङारि स्कुवेर मोसानाय दान स्कुवेर मोसानाय सानखौ स्कुवेर मोसानाय रोखोमनि सुबुं मोसानायखौ फालिनो थाखाय फालिनाय जायो बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो इजडाल ओमेन डे इलेक्ट्रनिक ग्रीटिंग्स डे आरो पेकेज प्रटेक्शन डे महरैबो फालिनाय जायो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससीबी जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज एमएससीबी जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन एमएससीबी जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 विवेकानन्द पथआव एमएससीबी जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव